दैदेननाय आरो जोंहा युथ सेल जयेन्टलि जोङो आरो दैदेननायाव दिनै मोनसे जोङो बाइक डेमनस्ट्रेसन बेखौ खालामनाय मोनसे दिनै बेखौ थि खालामनाय जादों दाख्लैनि जि मावफुं मेल बे मावफुं मेलनि गेजेरजों दा थांखिया जाहैबाय जोङो दिनै बेखौ लानानै गुबै थांखिया जिहेतु जोङो एसे मानसिफोरनो जिहेतु जोङो ससियेल मिडियाफ्राव बारा ओंखाराखै जास्ट नैबे जोंनि जि टीम बे टीमा बेबायदि सेन्टारफोर जायगाफ्राव जोङो जास्ट फ्लेगफोरखौ दोनानै गालांनाय खानानै गालांनाय आरो जोङो माखासे बिथिङाव रायजोफोरखौ जों एसे मिथिहोनाय जिहेतु बेयाव इउपिपिएल होननाय बेबायदि गैयामोन रायजोफ्राबो दा मोजाङै मिथिया दा ओंखायनो बेयाव बेसेबां दैदेनगिरि दं सोर दङ बेखौ नुलायनाय जायाखै बे नोजोरजों दिनै जोङो जास्ट डेमनस्ट्रेसन खालामनो होननानै खोब नङा बेयो जास्ट जोंनि बिबानगिरिफोरल' दा बेयाव जोङो सेन्टारफ्राव थांनायाव मानायाव गुबुन सोरबा माबा माबि हयथ' सोरखौबा पार्सनेलबाबो बुंगोन बेयाव जोंहा ना कमेन्ट ना माबा जेबो बुंनांगौ खोथा गैया जों जेबो बाथ्रा बुंनाय नङा बे समाव जास्ट जोङो जोंनि जि खामानि बेखौ जोङो मावलांगोन आरो रायजोफोरनो जि दिन्थिनांगौ जोङो बेखौ दिन्थिलांगोन राजनितियाव गोबां साइडनिफ्राय बायदिसिना बेबायदि हयथ' बुंनो नागिरगोन बेफोरखौ खुनु जोंनि दैदेनगिरिफ्रा जिहेतु जों साफा साफा इउथ्सनि दैदेनगिरि आरो जोङो पेरेन्टस बडिनि दैदेनगिरि बेखायनो बे समाव जोङो गुबुन बेबायदि जेबो बुङा जों जि जायगायाव नांगौ जायो बेयाव जों स्ल'गानबो होनो हायो स्ल'गान लांनो हायो जोङो स्ल'गानजों खिन्थु नैबे समाव जों एसेबांसिम बिदिबो सानाखै जोङो दा रड जिथु डिरेक्सन दिनै जोङो मोननै ओनसोलखौ एरियाखौ नर्दुवार आरो सेलायखाथि फार्स्ट सेन्टार प्लेस बेजों जोङो गामियाव दिन्थिलांगोन आरो दा जिहेतु दैज्लां सम बेयाव जों बेबायदि रायजोबो मोनखाया ओंखायनो जोङो सेन्टारावनो थांगोन आरो आं बेखिनिखौ बुंबाय ओंखायनो जोंनि गेजेराव खुनु बेबायदि दावराव दावसि खालामलायनांगौ गैया आरो जोंनि जिथु थांगोन बे स्पिडखौ जों बारा गोसाबो लानाय नङा 40-50नि गेजेराव 50आ बेसेबां 40आ बेस्ट जागोन जों लाइनाव थांगोन ओंखायनो जेराव जों सेन्टार प्लेस मोनगोन बेयाव दंफां नायनानै जों दोथाबनानै गालांगोन दा बेबायदिनो जों खालामगोन बारा जोंनि जि इनडिसिप्लिन जोंबो खालामा आरो जों बेबायदि खालामनायनि खुनु खोथा गैया बेनिखायनो आङो गासैबो दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायबाय दा खनसे जों स्ल'गान होनानै थांसै रड मेपआ ओरै जागोन जोंहा नोंसोर लांबाय थादों ओरै माइनावफोरजों हाबखानोसै ना एकदम एक नम्बर थांसै ओमफ्राय जों जिर' सालिजों बारस'नानै ओरै गिदिंनानै जों गामिजों हाबना फैलांबाय आरो सेरसेयाव नङा सेरसेयाव दं जय इउपिपिएल नि जय जय प्रमोद बरानि जय प्रमोद बरा long live प्रमोद बरा long live इउपिपिएल long live इउपिपिएल long live निलुत सरकारि long live